फंबाय हादोना हागोन गानो लाजि बिसोरो गिबि गिबियाव नोंथांमोनखौ आंनि दुसुनाय बरायनाय जाबाय स' दिनै जों नैथि खेब मारिगान थांगासिनो नै फंबायजों आंजों स' टिकेटआ नारना लागासिनो जों दा थेलाखौ ससे लांनानै रोगागोन आरो बाननानै एसे गोजान जायो ना बाननानै रोगानो खेलासो रोगागोन आरो जों दा जायगा मोनसे खानानै लांसिगोन आरो स' दा खाबाय थानोसै बाननानै लांसिगोन ससे दा लाजियो फंबाय आंखौ मेरायाव दा लाजियो दा आं बेखिनि बेलायाव थांबाय दा बेखौ थांबालासिनो गिबि खेबखौ जों दोना फैबाय दा आरो नैथि खेब रोगानो थांगासिनो सासे आदा फुरा खानाय सिननानै फुरा हेन्डसाम जाना दङ माइ रोगागासिनो ओरैजाय ना रोगागासिनो ओरैनो ओरैजाय माखासे खागासिनो एसे ओरैजाय बहा खागासिनो बारा गैला नैबे खिनियासै आरो बेखौ जों दा जाबनानै लागासिनो हादोना फंबाय रोगानो फंबाय हादोना हागोन रोगानो बिराद लाजियो बिसोरो